सिखारद' माबार बेरायनोसैथ' धिरबिलाव एसे लोमजानायफ्रा एसे राफोद जानायनि सिखारद' थांनो बाथारदों आं दैयानो थाबायनो हागोन ना हाया थ' बाइकआव थिखोना लांसै आं धिरबिलनि बार जायोबा बेमारफ्रा एसे साफा जायो खोमा होमबालाय एसे बेरायना फैनोसै साजोबनाय लोगोफोर देहायानो मोजां जायाखै अब्लाबो बोराया एसे बेरायनो लेंबाय आरोना ओमफ्राय एसे बेरायना फैनोसै मेथाइ जानो फैसा लाबाय मेथाइ एसे फैदो मालाय ओमफ्राय नै लोगोफोर फंसे बाथ्रा आरोना नै उग्र बिफां लोगोफोर नै उग्र बागान खालामनोसै बारिखौ देनां बोरायबा बुरिबा माखौ जानो दा गायखायाबा नै गारिया बेयावनो दङ थांबाय थानोसै दा लोगो मोनहैसिगोन आरो फाइनालि लोगोफोर जोङो सौफैमारबाय आरोना धिरबिलावहाय लोगोफोर ओमफ्राय बोराया सालायलांगासिनो दङ थांबाय आरोना ओइलाय आं ओंखारनानै थालांबाय थिला नामाना ओंखारलांसै आं फाइनालि लोगोफोर जोङो सौफैमारबाय आरोना नै धिरबिलावहाय जोङो एकदम गार्डेनाव थांथारला आरोना ओरै नैबे माबायाव फार्स्ट मोननाय बैग्रि बिफाङा बेयाव जिरायनोसै आरोना ओमफ्राय नै जों जाग्रा एसे माबा लाबोदों बेखौ जानोसै आरोना जिरायनानै बोराय बुरै बिदिबो नायलांबाय था लोगोफोर दैया जा देरदों नै जौखौ लोंनानै खिबिदै बथल बुख्रुबना गालांदों बथला बायजोब्बाय बे आथिङाव हाबबा मा जानांगौ दे बथला बायजोब्बाय दैखौथ' लाबोनो रोङासै जोङो ओमफ्राय जाबाय लोगोफोर लोगोफोर लोमजानाय देहाबाबो बोराया जरजबस्थि लेंनायखाय फैथारबाय आरोना ओमफ्राय दसे जिरायनानै थांसै आरोना बेमार आवला नालाय देहायानो गोजोना आरोना ओमफ्राय बेसेबां उन्दुनो बेसेबां जिरायनो आरोना न'आवबो ओमफ्राय एसे बारहावा जाफैबाय आरोना मोनाब्लि नाव जों थांथारला एसे थांबानो मोनबायमोन आरो हनै नावा सालायगासिनो दं आरोना थांखायला थारमाने जोंना धिरबिला खाथि जायो नालाय एसे फैबानो मोनो मासांफारा होननाय गामिखौ बारबानो मोनो आरोना जों मोनाबायबो आरोना सान हाबबायानो होनजाबाय आरो मास मारागिला फाइसिना पवानाय बोरायाबो जागासिनो आंना
এ ওতে আসি তো ওতে আসি আমিরা আইলু না সে লাগিছি ওই এ রাতির হি আহে পিঠা লাগে রে এরকমটা খাহ না থাকিব পিঠা লাগে এরকমটা মেলা ধরে এই আবার দিন আনলি না পানির উপর পেছে না এই এলা চাষটা দিছি ও বাইকটা নিয়ে একবার কাপড় ভাল হব থইলা পানিটা ডাঙৰ হৈ আইছে ওচৰতে এটি মাৰিব এটি গাও দুব এটি দুব আরামসে ঘুরিয়া যাও মিরা এই লজিংত থাকা কিরা খরচ চান্স না পায় না ও এই যে টাউনৰ ভাড়া থাকে মা বাবা পয়সা দে আড্ডা মারে ইফালে এতে দিহির বিলৰ আহে লাভ মারিয়া যাব যাবার তো এতে একটা দূর ছিল একবারে সেরা সেরিয়া একবারে উদাম কাপড় টাপড় সব খুলিয়া পুরো খেলাবে লাগছে তো ওই বিকেনা দৌড় মোবাইলটা ছাড়িয়ে দৌড় আমার ওইখানে একটা দূর ছিল ওইতে টেহা দিছে 800 টাকা 800 টাকা দিছে দাদা কাহাকো না কবি ওই কমিটি জানলে দিগদার হয়ে যায় কমিটি যাস পেলে না এলে আমার বিচারটা দিলে কবো আর এমনি মনে মনে দিলে কেবা বিচারটা দিয়ে যদি যায় তাহলে তুই ভাল 800 টাকা পাইছে আর থাও উমার খেলাটা তুই দেখা পাইছে ছায়া থাকিব পাইছে ভাল রাতের মাস্টারে আছে না রাহাতি এই খালি কান্দিয়া থাকে রে কান্দিয়া থাকে কেন ওরা লাহলা লাহলা গেলা মাছ মাছ এ আফিটা খান্দিছে এ তালে সিংপিটা কয়জন আছিল চারজন আফাগিলা আর আফিটা দুজন উল্টা পুল্টা করি আছে একবার ও যায় একবার ওকে লেগে যায় আফিটা বাঁচবো ও এই আবার সিকুর পারছে পুরো কান্দিছে পরে লাহলা লাহলা আমরা 6 জন আছিলাম 6 জন যায় করে ধরছে পুরো ভয় খাইছে সিংপিটা না কাপড় সবরে একবারে কাপড়টা শরীরের ভিতর নাই আর কি ইংরেজা গাড়ি তুলিছে পুরা তালে মারিয়া মারিয়া লেলেলা হইছে ওই জনে শেষ পাইছে সেদিন মাসে কাম না ও তোমরা মারিবা লাগে বড় পিস্তাবা লাগে তুমিরা দেইনি থাকে না আমরা ধরে না আবার ওই কমিটি মানুষটা খারাপ পায় ও এরকম ধরিলে তার মানে আইছে কি করে করু তোমরা কি ধরিবা লাগে এই যে ফাগলি তো মেল্লা মারিয়া দেব তাই না হ্যাঁ এটা কাজ করেছে এটা মাল খাওয়াইছে মাল খাওয়াই করেছে ঠিক আছে চলনারে আমার বাঙাল মাসে দুছিলাম এবার যাবার দুছিলাম তিনটা আমার বাঙালিতে ধরে নেই আমরা বিয়ে করা দিয়ে একবার তোমার বাঙাল মানছি না আহে না আমার বাঙালটা ধরে নিয়ে একবার বিয়েটা করা দেবো তোমার এলা যে কত মিনিট যায় বেলাছে না এটা गाज्रि खामानि मावनायखौ नै बेनो नुबाय थायोनो लोगोफोर खोन्थागासिनो दं आरोना আমার ওসরতে দাবরগাঁও ও এই যে ফাগলিটা মুম্বাই আছে না ও জানো কি আমিরা আফা নাই ওর আফা মরিছে बेस्रा नुबाय थायोनो आरोना सेंग्रा सिख्लाफ्रा बिदिनो गाज्रि खामानि मावो जाहैदों आरोना सोरबा फैसा होलाङो जाहैदों दा खोन्था होननानै बेखौनो खोन्थादों आरोना ओमफ्राय बेखौनो खोनासंबाय जोङो जाखागोन एथ' हाग्राना सारिखालि आरो मोनाब्लिबासो फैयो बयबो बेरायनो जानानै थांखागोन ना खामानिया दे এটা তোমার গুরু ঘর না যায় আর এলা কত থব তোমারই গুরু নাহারাই আরে গেছে কালি গেছে দিতে আমো আর 4-5 দিন হল দিতে গেছে হারাইলে তোমার কোট করতে শিখছিলা না
सिगुर स्लाननि बे मानसिया मोसौ गुमदों खाबिना खैथा मास पाइसे बुथायरे साया हंला थांदो नायना फैदो सलगोफोर सोरखौ सोर मा होनो आरोना ओमफ्राय दिरबिलावथ' हाग्रायाथ' सारिफाले हाग्रा गोजा आरोना हाजो नालाय सेर सेर लामा सेर सेर हाग्रा गोजा ओमफ्राय बिदिनो सेंग्रा सिख्लाफ्रा फैयो आरोना मोनाब्लि मोनाब्लि सोरबा बिदिनो गाज्रि खामानि मावलाङो जाहैदों आरोना ओमफ्राय सोरबाया गथ'खौनो लानानै फैयो जाहैदों ओमफ्राय सानसेखालिथ' हौवाफ्रा साब्रैनो हिन्जावा सानैल' आरोना ओमफ्राय बांगालफ्राथ' दङना बेयावहाय मोनाजासे थायोना बिसोरथ' ना सायो नालाय ओमफ्राय बेयावहाय मा गाबख्रावबाय थाखो होननानै थांदों आरोना ओमफ्राय नायदोंनो ओमफ्राय दाना नायनानै नुबायना नोंसोर खोन्थानांला होननानै फैसा 800 हरदों जाहैदों ओमफ्राय लांथियायैनो बाइकआव थिखोना लाना थांदों आरोना हौवाफ्रा बिदि होनदों आरो खोन्थादों खोन्थागासिनो आरोना जाखागोन मानो जाया जानो हाग्रा गोजा गासिबो आरो नों आजिखालिथ' हौवाफ्राथ' बेफोरनि थाखाय जालब ना हौवाफ्रा ओरैनोथ' फैखायाना हौवाफ्रा जेनेबा नोंखौ बेरायनो लाबोगोन जौबाबो बायनानै होगोन बेदरबाबो बायना होगोन नाथाय बैनि थाखायसो आरोना खिन्थु ओरैनो नोंखौ लाबोआ आरोना बेखाराव ओरैबायदि हौवाफोर दंना गाज्रि हौवाफोर दङ ओरैबायदि लबखा आरोना हिन्जाव होनबानो ओरैबायदि लबखा आरोना ओमफ्राय जाखागोन आरोना एथ' हाग्रा मानो बिदि जाया जानो आरोना ओमफ्राय दा सोरखौ सोर मा होनबावनो सोरनि बिबा फिसा सोरनि फिसाला सोरखौ हमनो हाबावनो आरोना रावखौबो मिथिया जाहैबाय जाय मोजाङासो मोजां फैयो मोजाङै थाङो जाय गाज्रिया खिन्थु गाज्रि आरोना बेफोरनि थाखायसो फैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गामिनिनो मानसि ना लजिं थाग्राफोर सोरखौ सोर हमनो हाबावनो आरोना जायखिजाया फैनाया खिन्थु एकदम फैखायो जोंना लामा सेर नालाय एकदम गस्ला खान्दा खान्दा लंपेन्ट खान्दा खान्दा बिदि गाननानै फैखायो आरोना खिन्थु लंपेन्ट गानबाबो गस्ला खान्दा खान्दा गाननानै फैखायो आरोना सोरखौ सोर मा होनो आरोना ओमफ्राय फैयो ओमफ्राय जों सानो आरोना दासो मोनाथारबाय मोनानानै मानो फैबावखो आरोना बेबायदि सानो आरो ओमफ्राय जों सानो आरोना बिसोरो हले मोनानानै फैनाय ओरैनो फैयाखैहाय माबा मोनसे खालायनोसो फैदों बेफोरबायदि सानो आरोना जोङो ओमफ्राय सोरखौ सोर मा होनो जोंनिबोथ' फिसा नङा अब्लाबो आरोना जोंनि फिसा नङाबाबो जायखिजाया जाय बिमा गाव गावनि गथ'खौ जोनोम होदों खांदों बादों बेफोरबायदि उसान नागारनाङा आरोना जेबो गावनि फिसाखौ खस्थ'यै जोनोम होबाय खस्थ'यै खांबाय एसेबाबो माइ थांदों माइ थाङा बेफोरखौ खेल लानांगौ आरोना दैया लोगोफोर ओमफ्राय मालायखौ आं जेबो बुंला आरोना ओमफ्राय जाय गाज्रिथ' गाज्रिखा आरोना जाय मोजाङाथ' मोजांखा सोरखौ सोर मा होनो नों मोजां बुंबाबो सोरबाया गाज्रि मोनगोन दानो सोरबाया होनगोन बा गाहालाय मालाय बेफोरबायदि होनगोन आरो गावनि गथ'आलाय मालाय बेफोरबायदि होननाय थायो आरोना अब्लाबो आं जेबो साना आरोना जायखिजाया आङो बुंबाय आरोना लोगोफोर मालायखौ आं जेबो बुंना नै दैया नोगोर देरबाय आरोना बे दैखौ नायनो थाखायनो बोराया आंना लेंबोदों आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो मोनसे सिगाङावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन ना दिहिरबिलावहाय दुगैनाय ओमफ्राय बे दैयावनो दुगैदोंमोन आरोना खिन्थु बे दैया एसे फिसासिन जाबावदोंसो बे देरसिन जानांगौमोनदां दैयाहाय ओमफ्राय खिन्थु आं बे दैयावनो दुगैदों आरोना लोगोफोर सानस्रिदों बेनो आरोना दा दैया देरबाय आरोना जोंना खाथि नालाय गोसोबानो बेरायफैनो हायो अब्लाबो जोङो टाइम मोना बेरायफैनो अब्लाबो जोङो आरो होनो आरोना जोङो फैयो फैनाया सम नाथाय जोङो सानफ्रामबो बिदि दिहिरबिलाव फैबाय थानायखौ भिडिअ खालाया आरोना ओमफ्राय जायगा मोनसेखौ बोरै भिडिअ आपल'ड होबाय थानोना सोरबाया गाज्रि मोनो जेरावबो बेरायहैया दां माया दां बेफोरबायदि सानो नाथाय लोगोफोर आजिखालि फैसा नांगौना फैसा गैयाबा नोङो गोजानावबो बेरायनो हाया फैसा थाबासो बेरायनो हायो ओमफ्राय ओंखायनो जिखियानो जादिया मानो नोंथांमोना आंखौ हेफाजाब होबानो जाबाय आङो बिदिनो गोजान जायगायाव थाङाबाबो खाथि खालायावनो थांनानै ओरैनो हय एखमबा ओंखाम ओंख्रि संनाय हय एखमबा माबा माबि मावनाय बेफोरखौनो आं आपल'ड होयो आरोना अब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननो नांला आरोना अब्लाबो भिडिअखौ स्किप खालायावसा नायबानो जाबाय आरोना लोगोफोर आंना बोराया ना नायदोंमोन आरोना फैगौ
ना सारगासिनो नालाय सासे मानसि ना मोनगोन ना मोनाखै होननानै मोनाखैदां फैफिनगौ नै आंबो जा लोमजागासिनो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुगासिनो दंखायोना आंथ' भिडिअ खालायनानै आपल'ड होगासिनो दंना ओमफ्राय दाबो देहाया थिग जायाखै आरोना अब्लाबो बोराया फिसा आं बिदि उन्दुनानै थाबाय थानोथ' बारहावा जाहैनो होननानै धिरबिलाव लिंफैबाय आरोना ओमफ्राय नै झालमुरिस मेसल 12 मेसल मेथाइ लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय आं जानोनो हायासै लोगोफोर आंबो बेमार आवला लोगोफोर मालायखौ आरो मा होनो मालायखौ मा बुजायनो ना होमबा मालायखौ मा बखिनो गाज्रि मोनगोन ना ओंखायनो आं रावखौबो जेबो होननो साना आरोना स' लोगोफोर थांनोसै बिदिबा न'आव मोनाबायबो नालाय बांद्राय गोबाव थाला बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ना मा होनो नै बोराया सालायनो नागिरबाय आरोना आंबो गाखोनोसै थांसै ओमफ्राय दहाय फैबाय थानायावहाय आङो भिडिअखौ लाबोआसै लोगोफोर ओंखायनो लोमजानायबो नालाय आं लामा सामा भिडिअ खालायफैयासै आरोना फटकबो लाबाय लोगोफोर एसे नालाय ओमफ्राय लोंनानै बियार बथलफोरखौ माबायदि बुखुना गालाङो सेस माबा गोजा अन्थाइ माबा गोजा बथल बायनो सेल्फि स्टेन्डआव नै खाथियावनो आरो बारा गोजान नंला मोनाबायबो लोगोफोर थांनोसै ओंखाम ओंख्रि संनांगौना एसे फटक लाबाय फैबाय आरो ओरै बोराया लेंबोबायना आंना नै आथिङा आइदि अन्थाइनिफ्राय गाखो ओंखार